खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। जों दिनै खैजिमा हाननो थांनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय। अमाखौनो मोनजायाखैसो इमान गोबाव जाबाय। खै तारिखआव मा जाबायमोन गोबावानो जाबाय अमाखौ मोनजायाखै। गैयाबा सोनाङा दे। गवा बागा दे जार बरिया नुथारदो मालाय समायसोदो बे खालायनायदो खैजिमा हाननायदो। मस्त जोक मारा रे ये हंस रे हलकट हंस दुस्त इयो सौ जाबायना।
नै थास'बो खाना लाबाय थास'बो खाबाय ओमफ्राय खैजिमाबो बोरायाबो खागासिनो र' बिलाइया गार बिलाइया एसां बिलाइ लायो नामा बिदिलै अरसोबाय खैजिमाया Salabu. Dinkya खायलायबाय नै खैजिमा हाननो फैनाया दिंखिया खाबाय थास' आथिं खाबाय मैखुनबो खादो खैजिमा हाननो मोनबाय खैजिमा हाननानै न'आव मोनफैबाय ओमफ्राय खैजिमाखौ आबैया बासिगासिनो आरो आं नै न'आव मोनफैनानै दुगैखांबाय ओमफ्राय खैजिमाखौ जों आबैया बासिगासिनो नोंसोरनो देखायगासिनो नै जों आबैया बासिगासिनो खैजिमाखौ नोंनि सिङाव गैला फिसासो आबै दांनो बासिबाय थादों जोंहा नों मोजांखौसो दोनदो इयाव मोजांखौबो दोननांगौथ' इयावनो बिमाखौ बेलेग खामा नावल' बारा गैया ओमफ्राय बासिबाय थानो हायो इयावलाय सोरबायदि जानो फकास Mulai. Ayo. Bisa pas kang bebo. Pas ya robot. Iya murun wae. So नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालाम। So bye bye. दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।